खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 12 आगस्ट समबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मोसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथांनि थांखि जाफुंसारनायाव बिसनि सुखु फैगोन। दिनै नोंथांनि साना गाहामैनो बारलांगोन। वृष राशि। नखरनि माबा मोनसे जानाय लोंनायाव बाहागो मोनफागोन। मोजां सान जागोन। मिथुन राशि। नोंथांनि गथ'आ गाज्रि लामाजों आगान होगोन। फिसाखौ लाना जिंगा सिनांगोन। कर्क राशि। नोंथाङा जेरावखि थाङा सुथुरा नोंथांखौ सोफै खालामगोन। सांग्राङै थानाया गाहाम जागोन। सिंह राशि। गोनांथार खामानि मावनो थाखाय गुबुननि मदद लानांगोन। खामानिया जाफुंसारगोन। कन्या राशि। हरखाबै मेगननि नुथाया गाज्रि जालांगोन। थाबैनो फाहामथाय लानाया मोजां जागोन। तुला राशि। देहायाव जानाय बेराम आजारफोरा जोबस्रांलांगोन। सावस्रिखौ जोबोरैनो मोजां मोनगोन। वृश्चिक राशि। गोसो थोनायनि बान्दोआव गोग्लैगोन। गोसोआ उरां फारां जागोन। धनु राशि। समाजनि बायदि मोजां हाबा मावनो खाबु मोनगोन। बयजोंबो अनसायजागोन। मकर राशि। नोंथाङा गोरोन्थि हाबा मावफ्लांगोन। साजा मोननो गोसोआव गिखांनाय फैगोन। कुम्भ राशि। गावनि थांखिखौ जाफुंहोनो साननायाव गुबुना हेंथा होगोन। गोसोआ जोबोरैनो दुखु मोननांगोन। मीन राशि। देहायाव सानाय सुनाय सोमजिगोन। देहाखौ जोबोरैनो लोरबां मोनगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय। नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं नामा? जुदि नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां। ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टार। जुदि नोंथांनि नखराव आरो नोंथांनि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै दं अब्ला नोंथाङा रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होफैनो हागोन। मंगलदै 1 नं बामुनपारा दरंआव थानाय रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव नोंथाङा ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों गोदोसोनानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होफैनो हागोन। नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फेग्रा मुवाजों गोदोनानै थानाय सुबुंफोरखौ बे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होनानै सासे राफोद आरो मोजां सुबुं खालामनो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय नोंथाङा 9859262926 60030927006 नैबे होनाय जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन।